खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 9थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायगोन। गुवाहाटीनि सीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों थामहिनबा 5, 6 आरो 7 जानुवारियाव गाजा गोमजायै खुंफुंजागोन। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय, साखोन-सिखोन खालामनाय, जामबुंसालि बेखेवनाय, आलासि न' बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, बुलुर बादायलायनाय बेखेवनाय बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों। बिटिसि सरकारा बिटिआरनि गंब्रै जिल्लायाव हानि मेला खुंदों। दिनैनिफ्राय खुंगा 2थि हानि मेला खुंदों बिटिसि सरकारा। बिटिआरनि गासै गं 19 खाजोना बेंखन मिरुफोराव बे हानि मेलाखौ खुंनाय जादों। 2023 मायथाइनि 3 जानुवारिनिफ्राय 13 जानुवारिसिम बे हानि मेलाखौ खुंनाय जागोन। बे हा मेलानि गेजेरजों हानि पट्टा राननाय, नामजारि खालामनाय बायदि बायदि हाबाफारिखौ सरकारा मावनाय जागोन। बिटिसि सरकारनि बानजायनायाव गं 19 खाजोना बेंखन मिरुफोराव 3 जानुवारिनिफ्राय 13 जानुवारि खालारसिम सोलिगोन बे मेलाया। नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड एबा NLFBनि खौरां बिबुंसार। बे खौरां बिबुंसारनि गेजेरजों क'क्राझार लकसभाखौ ST रिजार्भेसनैनो लाखिनांगौ आरो गोदानै दाजानो नागिरनाय उदालगुरि लकसभा मासिखौबो ST रिजार्भेसन खालामनो थाखाय खावलायदों आरो बेनि थाखाय बर'नि गासै माहारियारि आफादफोरखौ खौसेयै हाबा मावनो खावलायदों NLFBआ। सानदुबि फेस्टिभेल एबा सानदुबि फोरबोआ दिनै जोबथा सान। खोला गुवाहाटीआव थानाय सानदुबि लेक एबा सानदुबि फुख्रियाव बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो गोदान बोसोरनि 1 जानुवारिनिफ्राय 5 जानुवारिसिम फालिनाय जायो। राभा हासं माहारिया बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो फालियो। देग्लाय 2023 मायथाइनि बे सानदुबि फोरबोआ सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजादों। बे फोरबोआव राभा हासं माहारिनि गुबुन गुबुन हारिमुजों लोगोसे आसामनि गुबुन हारिनि हारिमु, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, रंजानाय गेलेनाय बायदि बायदिफोरखौ दिन्थिफुंनाय जायो। आसाम सरकारा मैया आसाम स्टेट सिभिल एवार्डखौ फोसावबाय। आसाम स्टेट सिभिल एवार्डआव गासै 3 बान्थाफोर दङ। बेफोर जादों आसाम भाइभाब, आसाम सौरभ आरो आसाम गौरब। आसाम सरकारा बेफोर बान्थाखौ आसामनि गुबुन गुबुन बिथिं एबा फोथाराव मैखोमै बिहोमा होबोनाय सुबुंफोरनो होनाय जायो। बे बोसोराव आसाम स्टेट सिभिल एवार्डखौ गासै सा 20 सुबुंफोरनो होनाय जागोन। बान्था मोनगिरि सुबुंफोरनि मुंखौ मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होबाय। मख'जाथाव आरो बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। मख'जाथाव आरो बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरांदि आसाम सरकारजों फोसावजानाय आसाम गौरब बान्थानि थाखाय सानै बर' फिसाया सायख'जादों। बिथांमोना जादों हाग्रा नायदिंगिरि एबा रैखागिरि रुस्तम बसुमतारी आरो आबादारि सर्बेश्वर बसुमतारी। साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव दिनै 5 जानुवारियाव गोबां रावारि खन्थाइगिरि जथुम खुंगोन। आसाम बिजाब मेलाजों लोब्बा लाखिनानै दिनै सानमारियाव जानाय आसाम बुक फायार ग्राउन्डनि आहम अडिट'रियामाव मोनानि 3 रिंगायाव खुंनाय जागोन। बे खन्थाइगिरि जथुम्मायाव बर' खन्थाइगिरि महरै बाहागो लागोन बिजिरगोरा रामसियारि बिथाङा। मेघालयानि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया हाइड्र' पावार प्रजेक्ट बेखेवदों। मैया मेघालया हादरसानि गार' हासं ओनसोलाव 22.5 मेगावाटनि 7.5 मेगावाट इउनिटखौ बेखेवनानै होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि बियो गार' हासं ओनसोलनि गिबि हाइड्र' पावार प्रजेक्ट। बे प्रजेक्टआ 2014 मायथाइनिफ्राय थाद'नानै दंमोन, नाथाय मैया आबुं जाबाय होनना फोरमायदों गिबि मन्थ्रि कनराड सांमाया। सा-सानजा भारतनि कंग्रेस राजखान्थि हान्जानि MLA MP बिथांमोना मैया कंग्रेसनि आफादगिरि माल्लिकार्जुन खरगेखौ लोगो हमदों। मैया दिल्लीयाव कंग्रेसनि आफादगिरि माल्लिकार्जुन खरगेखौ माखासे राजखान्थियारि बिथिं आरो नोजोर थांखिखौ लानानै सा-सानजा भारतनि माखासे कंग्रेस MLA MPफोरा लोगो हमनानै सावरायदों।